हादरारि फिरफिलाखौ नखरफ्रोमबो बिर होनाय थांखिजों 24 BNSSB नि गोलाव हानजा सुरनाय। तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमना साखाथि कुमारिकाटा 24 BNSSB रङिया खोन्दोआ ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै गोलाव हानजा सुरदों। भारत उदांस्रिनि 75 बोसोर फालिथाय आजादी का अमृत महोत्सव सानजों लोब्बा लाखिनानै हादरारि फिरफिलाखौ गंफ्रोमबो नखराव लाखिनाय आरो बिर होनाय थांखिजों ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै समाजारि सांग्रांथि होनो पानि टेंकिनिफ्राय गायदांसक SSB केम्पसिम गोलाव हानजा सुरनायखौ लानाय जायो। सब इन्सपेक्टर ओइच श्याम कुमारनि दैदेननायजों सोमदोन सुबा गुदि फरायसालि, कालीपुरनि लिटिल स्टार इंलिश स्कुल, जोगेशपुर गुदि फरायसालि आरो सत्य समर विद्यालयनि सा 100निबो बांसिन फरायसा फरायसुलिफोर आरो फोरोंगिरिफोरजों जथायै नखरफ्रोमबो हादरारि फिरफिला बिर होनांगौनि बायदि स्लगानजों बे गोलाव हानजा सुरनायखौ लानाय जायो। बे हाबाफारियाव 24 BNSSB रङिया आखान्थि इन्जिनियार बी बनिक, ASI ममित बर', ASI भान्डार डेका, लालबाबु यादव, नवज्योति नाथमोनजों लोगोसे गोबां SSB रौनियाफोरा मदद होफायो। आज़ादी का अमृत महोत्सव अवसर पर आज पानी टैंकी से लेकर हमारा BOP गाइडेंस चौक तक हम रैली जा रहा है। उसी रैली में हमारा स्कूल इंग्लिश स्कूल और सुबह LP स्कूल और सैटा आर्म स्कूल और जोगेशपुर LP स्कूल वालों का साथ आज हमारा हर घर झंडा बोल के एक रैली जा रहा हूँ। थैंक यू। 24 BNSSB रंगिया आज़ादी का है हमारा 75 इंडिपेंडेंस डे के लिए हमारा BOP को आज 24 BNSSB रंगिया से हमारा BOP जी कंपनी गाइडेंस चौक से रैली जाने के लिए पानी टैंकी से लेकर हमारा जी कंपनी गाइडेंस चौक तक जाने के लिए हर घर झंडा रैली जाने के लिए मेरे को टास्क मिला हुआ है।